बयनिसिमबो खुलुमबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोननैसो खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। दिनै 8 दिसेम्बर 2021 बाराया बुधबार। दिनैनि गिबि खौराङाव लानानै फैदों बाक्सा जिल्ला एबसु आरो सापागुरि दख'रा एबसुआ दिनैनि सानाव मुगानि आगदारि रुंसारि बानेश्वर बसुमतारी बिथांनि थैनाय सान फालिदों। मख'नो गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि आफादगिरि दैदेनगिरि समाज सिबियारि आरो थुनलाइयारि मुगानि आगदारि रुंसारि बानेश्वर बसुमतारी बिथांनि ब्रैथि थैनाय सानखौ बाक्सा जिल्ला एबसु आरो सापागुरि दख'रा एबसु लोगोसेनो बिथांनि नखरजों जुथायै गेदेमा बिथांनि नखरावनो फिसायैब्लाबो हाबाफारि लानानै खुंफुंनाय जादों। रायखांनो नांगोनदि बिथाङा रमान हांखो सोमावसारनाय समाव बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि आरो दुलाराय बाथौ गौथुमनिबो गायसनगिरि आफादगिरि जानानै समाजनि जौगानायनि थाखाय गोबांथार हाबा मावबोदोंमोन आरो बिथाङा बर' हारिखौ जौगाहोनायाव समाजनि सासे गोख्रों दैदेनगिरि जानानै मैखोमै बिफाव लाबोदोंमोन। मख'नो नांबावगोनदि मुगानि आगदारि रुंसारि बानेश्वर बसुमतारीनि मुंख्लं खाम्फायाव दिनै BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो बिबार बावनानै इसोरनि खाथियाव गोजोननि आरज गाबनायखौ नुनो मोननाय जादों। गुबुन खौराङाव फैबावदो बाक्सा जिल्लानि तामुलपुर डिग्री फरायसालिमायाव गोदानै फैनाय फरायसाफोरखौ दिनै गोदानै बरायनाय हाबाफारि खुंफुंनाय जादों। मख'नो नांगोनदि तामुलपुर डिग्री फरायसालिमानि बर' बिफाननि फोरोंगिरि अनिल बर'नि मासि लानानै सामलायनाय बे हाबाफारिखौ डिमाकुसि फरायसालिमानि गोरायुं जोंसार बसुमतारीया बेखेवनानै होयो आरो फरायसालिफोरनि इयुन जिउ दानायनि खोथाखौ गुवारै बेखेवनानै होयो। रायखांनो नांबावगोनदि बे हाबाफारियावनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लानानै फरायसाफोरनि जिउ आरो आखल दानायनि खोथाखौ फोरमायथिनानै होदों। बेनि अनगायैबो बिथाङा बे फरायसालिमानि जेंनाफोरखौ सुस्रांना होनो थाखाय खोथा होनानैबो फैयो। दानिया गुबुन खौराङाव फैदो आइजोफोरनि सायाव इनाय खालामनायनि हेंथायै आरो उन्दै बैसोआव जुलि खालामनायखौ बन्द' खालामनांगौनि दाबिजों दिनै गसाइगावआव समाज अनसाय बिफाना मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि लादों। मख'नो नांगोनदि दासान्दि आइजोफोरनि सायाव सोलिबाय थानाय इनाय उदखार उन्दै बैसोआव जुलि होनाय आरो जोथोब बिनायखौ बन्द' खालामनांगौनि दाबिजों दिनै गसाइगावआव समाज अनसाय बिफाननि बानजायनायजों मोनसे सांग्रांथि हानजा सुरनाय हाबाफारिखौ लानाय जादों। रायखांनो नांगोनदि बे हाबाफारियावनो दिनै गसाइगाव समाज अनसाय बिफाननि गासै बिबानगिरि आरो कर्मचारि बिथांमोनजों लोगोसे गोबां फरायसाफोराबो बाहागो लानानै हाबाफारिखौ गाहामैनो जाफुंहोलाङो। गुबुन खौराङाव फैबावदो थांनाय 4 दिसेम्बर खालारखालि सा सानजा भारतनि नागालेण्ड रायजोनि मन जिल्लायाव गासै 14 दाय गैयै दुखुथिया सुबुंफोरखौ गाज्रि सन्देहनि गेजेरजों भारतनि रैखाथि हान्जाया गुलि गावना जिउ फोजोबनाय जाथायनि हेंथायै आरो सा सानजा रायजोआव AFSPA नि जाबसिनथायखौ बोखारनांगौनि थाखाय दाहा फोरमायनानै दिनै मिरु एबसुजों लोगोसे क'क्राझार जिल्ला एबसुआ क'क्राझार सदर सहराव थानाय बड'फा चिलड्रेन पार्कआव मोनाबिलिनि 5 रिंगानिफ्राय आलारि बाथि सावनाय हाबाफारिखौ लानाय जादों। मख'नो नांगोनदि मिरु आरो क'क्राझार जिल्ला एबसुनि अनगायैबो गंफ्रोमबो जिल्ला दख'रा आरो दालाइसा एबसुआवबो बे हाबाफारिखौ गावबा गाव थावनिफोराव लानाय जादों होनना मिन्थिनो हानाय जादों। दिनै क'क्राझार जिल्लानि DFO मावख'नि अफिसार सुहान कादाम IFS अफिसारनि चेम्बारखौ क'क्राझार मावख'आव सम बायदियै अफिसाव फैयैनि थाखाय दिनै जिल्ला बेंगिरि बर्नाली देखाया थाला मारिनानै दोनदों। खौरांगिरिनि गेजेरजों DFO मावख'नि मावफारिया बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला मैया फुंबिलि अफिस टाइमाव DC आरो ADCआ बे मावख'आव फैदोंमोन नाथाय DFO मावख'नि अफिसार सुहान कादाम बिथांखौ लोगो मोनफैयाखै आरो बिथांखौ लोगो मोनैलाय बिथांमोना थांफिनो आरो फिन मैयानि अफिस टाइम जोबनाय समाव बिथांमोना आरोबाव बे मावख'आव फैफिनो नाथाय बिथांमोना आरोबाव बे खेबावबो लोगो मोनफैयाखै। बेनिखायनो बिथांमोना बे थालाखौ मारिना गालांदों होननानै DFOनि सासे मावफारिया बिथाङा फोरमायथिदों। रायखांनो नांगोनदि मैयानि सानाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो BTC सेक्रेटारियेटनि मावख'आव जायफोरनाखि खामानि मावो एबा साख्रि मावो बिथांमोना जेब्लाबो समावनो अफिस टाइमाव नुजाथि हैयैनि थाखाय मैया BTC सेक्रेटारियेटनि गेटखौ थाला मारिनायखौबो नुनो मोननाय जादोंमोन। दिनैनि खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।